खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों रायजोनि मोनसे बिग पलिटिकल आपडेट बीजेपी राजखान्थि दोलोनिफ्राय बे दिनै विधानसभा बिसायख'थिनि जा बिजाथिनि फारिलाइ बेखौ सा 88 बिजाथिफोरनि फारिलाइखौ दिनै फोसावबाय। बेनि गेजेरावनो बिटिसिनि गासै मोन 15 विधानसभा बियाबनि गेजेराव साब्रै बीजेपीनिफ्राय बिजाथिखौ फसंनाय नुनो मोननाय जादों। गिबियावनो बुंनांगोन बिटिसिनि जा 43 नं तामुलपुर विधानसभा बियाब बे विधानसभा बियाबनि थाखाय तामुलपुरनि थाखाय बिश्वजित दैमारी बिथांखौ बीजेपीनिफ्राय बिजाथि फसंनाय जाबाय। 44 नं गरेश्वर विधानसभा बियाबाव भेक्टर कुमार दास, 48 नं विधानसभा बियाबाव बिकेन चंद्र डेका, 20 बिजनी बियाबाव विधानसभा बियाबाव अरूप कुमार दे, जाय अरूप कुमार देया थांनाय 5 बोसोराव बिटिसिनि मावफुं सोद्रोमामोन। बिथां अरूप कुमार देया बिजनीआव बिजाथि महरै बीजेपीनिफ्राय गसंदों। बे समाव तामुलपुर विधानसभा बियाबाव इउपिपिएलनिफ्राय राज्य सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथांजों बे समाव मोगा-मोगि जागोना रोखा नुनो मोननाय जादों। बे समाव बिग पलिटिकल आपडेट बिटिसिनि गासै मोन 4 विधानसभा बियाबाव बीपीएफ जों सीट शेयरिं खालामलायनानै बीजेपीआव गासै बीजेपीनिफ्राय साब्रै विधानसभा बियाबाव बिजाथि फसंदों। गिबियावनो बिश्वजित दैमारी, तामुलपुरनिफ्राय बिश्वजित दैमारी, गरेश्वरनिफ्राय भेक्टर कुमार दास, टंला विधानसभा बियाबनिफ्राय बिकेन चंद्र डेका, 20 बिजनी विधानसभा बियाबाव अरूप कुमार दे बिथांमोनखौ बीजेपीनिफ्राय बे समाव बिजाथि फारिलाइखौ फसंनाय नुनो मोननाय जादों। रायजोनि बारग' गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदोंमोन दि बीजेपीनिफ्राय रायजोआव गासै 89 विधानसभा बियाबाव बिजाथि फसंगोन होननानै बे समाव 88 सासेल' आरोबाव आद्रा थाबावदों बीजेपी दोलोनिफ्राय बिजाथिनि मुंखौ फोसावनो। नाथाय दिनै खनसेयैनो 88 बियाबनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ बीजेपीनिफ्राय फोसावबाय। बेनिख्रुइ आरो बयनिख्रुइबो देरसिन एबा मख'जाथावसिन बाथ्राया जाहैबाय बीजेपीनिफ्राय जोंनि बिटिसि ओनसोलाव मोन 15 विधानसभा बियाबनि गेजेराव मोन 4 विधानसभा बियाबावनो बीजेपीआ दखल खालामबाय एबा बीजेपीआ बिजाथि महरै फसंनाय जासिगोन। बे समाव रोखा जाबाय बीपीएफ राजखान्थि दोलोनिफ्राय थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बायदि जानाय नंला बीपीएफनि गेजेराव। मानो होनना बुङोब्ला बीपीएफआ दिनै फैयै जोबथायाव मोनथिबायदि बीपीएफ दोलोनिफ्राय गासै सा 11ल' विधानसभा बियाबाव बिजाथि फसंनो हासिगोन। दिनै बेयो रोखा जानायखौ नुनो मोनबाय।